गिबियावनो आंनि बे सोरां लामा बड' इउटुब चेनेलनि गेजेरजों गासै जोंनि रायजो राजा बर' सुबुंफोरखौ आं बरायग्रोनाय जाबाय। दा आं बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो खोन्थानो सानो नैबे इमेज एबा पिक्सारखौ नोंथांमोना नुनो मोन्दों। नैबे बिथाङा मोनसे जाथाय जादों एबा गोमानानैबो दङ। बे बिथांनि मुङानो जाबाय नै सम्बार बसुमतारी आरोना। दा बे बिथाङा बाहेरायाव खामानि मावनो फैदोंमोन। लामा ससेनिफ्राय बिथाङा गोमादों जाहैदों। दा नोंथांमोननो गासैबो डिटेल्सफोरखौ आङो माखासे एसे फरायना खोन्थागोन। जोबोद दुखुनांथावना। दा आं सिगाङावनो नोंथांमोननो फोरमायग्रोनो सानो जोंफोराबो दा बाहेरायावनो दङ आरो बाहेरायाव फैनाया गोबां रिस्क गोनां जायो। गुबुन बाहेर जायगाफ्राव फैयोब्ला जों गोबां साननो गोनां आरो सानै हयैसो फैखानांगौ। मानो होनब्ला गोजान लामा हान्थिनाया जोंनि गामि एबा जोंनि जायगाफ्राव थानाय बायदि ओरैनो सहसलि नङा। सानै हयैसो फैनांगौ जायो। ट्रेन गाखोबाबो गोबां सानै हयै फैनांगौ जायो। मानो होनबा सोरबाबा ट्रेन गाखोनायफोराव सोरबा फैसा खावजानाय, मबाइल खावजानाय बेफोरबायदिबो जायो आरो बे खावजानायफोरबो जायो। जों खोनानो मोनो आरो खोनाबायानो थायो। आरो बेबायदिनो गोबां सुबुं सोरबाफोर ट्रेननिफ्राय ओंखारनानै स्टेसनफ्राव ओंखारनानै सोरबाफोर स्टेसननि दै बथलाव आजावनो होननानै ओंखारनानै खायसे माने ट्रेनखौनो आन्दायो। आरो मोनसे खोथा बुंबावनो सानो आङो, ट्रेन गाखोनानै गोजान लामा हान्थिनोब्ला जोंनि खर'आ फेयो एबा खर' गिदिंनाय जायो। माने ट्रेननिफ्राय बाहेरायाव ओंखारबानो मानोना खर'खौ गोजौ गाहाय मोनो आरो खर'आ गिदिङो, थाल गोमानो नागिरो दे। आं बेखौल' खोन्थाखायो। बांसिन सुबुंफोरानो स्टेसननिफ्राय खायसे ओंखारो। बेफोरबायदियाव कन्ट्रल लानो हायाबा ट्रेन सिंनिफ्रायनो ओंखारनाङा। आंनि थाखायब्ला ट्रेनावनो जा दै फानो, जानाय लोंनाय फानो, ट्रेननिफ्रायनो जानाया मोजां आंनि थाखाय। खायसे स्टेसनफ्राव जानाय लोंनाय फानो आरो दैफोरखौ स्टेसनफोरनिफ्राय सोना लायो। नै बेफोराव माने खर' गिदिंनाय जायो। जेब्ला ट्रेन सायाव थायोना मोजां मोनो, ट्रेननिफ्राय ओंखारबानो खर'आ गिदिङो दे। जोंफोरासो मिथिजोबनाय गोजा बेफोरखौ। दा बेनिखायनो बुङो सोरबाफोर गोदान गाखोफेरनाय मानसिफ्रा ट्रेनफोरनिफ्राय ओंखारलाबायनाङा। गोजान लामा हान्थिनानै माने स्टेसन बिदि लाखिनायफ्राव ओंखारलाबायना माने खर' गिदिंनानै बोरैबा खामानि गैया जाना होयो। दा बेखौनो आं रिकुवेस्ट खालामो। गोबां मानसियानो बिराद खैफोद जादों। जोंनि मेगनावबो जों नुनो मोन्दों आरो गोबां सुबुङानो बेफोरबायदि गोमादोंबो आरो थैदोंबो। बहुद जाथाय खोनादों। नाथाय जों बेफोरखौ माखासे भिडिअ सेबखांनो हायावसो जों लाबोनो हायाखै। दा एसे गोजान लामा हान्थियोबा, गोजान लामायाव फैयोबा एसे गावखौनो सेभ खालामनानै फैनांगौ जायो आरोना। आं बेखौ नोंथांमोननो फोरमायबाय। दा बे बिथांखौ जायफोर नुदों नोंथांमोना एसे मदद खालामबानो जाबाय। बिथांखौ नागिरबाबो मोनाखैनो। दा आं नोंथांमोननो खोन्थानि, नैयाव लिरनाय दङ। बिथाङा जादों हग्राजुलि ओनसोलनि सिङाव थानाय धुपगुरि गामिनि थागिबि सम्बार बसुमतारीया सेकेन्द्राबादआव खामानि मावनो थांनानै गोमानानै दं। न'खरनि सुबुंफ्रा फोरमायनाय बायदिब्ला थांनाय 19/07/2022 सेकेन्द्राबाद सौहैबायमोन। नाथाय लोगोफोरजों आन्दायलायो आरो लोगोफोरा नागिरब्लाबो मोनफिननो हायाखै आरो फन खालामबाबो मोनाखै। बेनिखायनो सोरबाफोर बहाबा नुसनब्ला नैबे नम्बरखौ आं फरायना खोन्थानि 7086664769 आरो मोनसेया जादों 8135840314। जामबुं नम्बराव खौरां हरनो थाखाय खावलायहरनाय जाबाय। दा आं बेखौनो खावलायो, जायफोर माने दा बे बिथाङा अबाव ओंखारनो गोनां होनदोंमोन, सेकेन्द्राबाद। दा बे जायगायाव जायफोर जोंनि बर' सुबुंफोर दङ एसे नोजोर लादो। बहाबाफोर नुफ्लांबायदोंबा नैबे जामबुं नम्बराव नोंथांमोना फन खालामबानो जाबाय आरोना। जोंनि बर' सुबुंफ्रा बेफोरबायदिनो न'खराव राहा गैयिनि थाखाय, मोनसे सुबिदा गैयिनि थाखाय गोबां जोंनि बर' सुबुंफ्रा बाहेरायाव गोबां खामानि मावनो थाफैयो। बेबायदिनो मिथिस'वा बुजिस'वा फैनोसै, बायदि बायदि जाथाय जानोसै। दा जों नों आंआनो जुदि सापर्ट होलायाबा दिनै बिसोरनि न'खरनि सुबुंफ्राबो थानो सुख गैया। बायदि बायदि जाहोन दिनै बेबो न'खरखौ दायथ' लानानै न'खरनि गारजेन जानो बेसोरा बेबो बाहेरायाव खामानि मावनो फैदोंमोन बोराय बैसो लानानै। दा आंनिफ्राय रिकुवेस्टआ बेनो आरोना, बे सुबुंखौ नुफ्लांबायदोंबा नोंथांमोननियाव कल खालामबानो जाबाय। नम्बर होनाय दंखायो। जोबोद दुखुनांथाव जोंनि बर' सुबुंफोरनि गेजेराव खालि जाथावै जाथायफ्राल' जाबाय थायो। खालि जोंनि बर' सुबुङानो बांसिन जानायखौल' खोनानो मोनसै।
बांसिन जाम्बाया जोंनि बर'आनो जाना दं ना सेनानो बांसिन जोंनि बर'आनो जाना दं दा नोंथांमोना बिजिरबासो मोनदांसिगोन। दा बेखिनियानो नोंथांमोननो आं मा फोरमायबावनो बाखि बाथ्राखौथ' नोंथांमोननो फोरमायखाबाय। गोजान लामा हान्थियोबा बेनो आरोना एसे साननो हनो गोनां आरो सानै हयै एसे गावखौ जोथोन लानो फैनाया मोजां आरो बेखिनियानो। माबा मोनसे गोरोन्थि जादोंबा नोंथांमोननिफ्राय निमाहा बिनाय थाबाय। जय बर' हारिनि।